खुलुमबाय बड' जबनि चेनेल नायग्रा नोंथांमोनखौ चेनेलाव बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय नैबे मोनसे गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आसामनि लेबर कार्डनि बागै खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बयबो मिथिगौ लेबर कार्ड माखौ होनो नाथायबा नोंथांमोना मिथिया लेबर कार्डजों जोङो मा बेनिफिट्सखौ मोननो हागोन बेखौ नोंथांमोना बयबो मिथिया आरो माबोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि बागैबो मिथिया गभर्नमेन्टआथ' बेबायदिनो लेबर कार्डनि माबा स्किम लाबोयो नाथायबा जोङो माने पाब्लिकफ्रा जेनेरेल पाब्लिकफ्रा बे स्किमफोरनि बागै मोजाङै मिथिनायनि थाखायनो बेनिफिट्सफोरखौ जोङो लानो हाया दा बिनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना नायदो गासिबो नोंथांमोना नायबानो जाबाय स्टुडेन्टफोरबाबो नाय गासिबो नोंथांमोना नायबानो जाबाय बिमा बिफा गासिबो नोंथांमोना नायजोबनो हागोन बे भिडिअखौ नोंथांमोना बे लेबर कार्डखौ बानायनो नांगोन ना नाङा अब्ला नोंथांमोना बेखौ मिथिनो हागोन बेनिफिट्सखौ मिथियोबा दायो आं नोंथांमोननो गभर्नमेन्ट अफ आसामनि अफिसियेल वेबसाइटआव दंफैखायो आङो बेनिफिट्सखौ आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांबाय थागोन भिडिअआ एसे गोलाव जागोन ओमफ्राय नोंथांमोना जुदि बेनिफिट्सफोरखौ मोजां मोनोबा उनावहाय नोंथांमोना लेबर कार्डखौ अनलाइन एप्लाइ खालामबानो जाबाय बेनिफिट्स आं फार्स्टआवनो खोन्थानि डेथ बेनिफिट जुदि नोंथाङा दायो लेबर कार्डखौ बानायना लायोबा जुदि नोंथाङा थैफ्लाङोबा माबाफोर जानानै 50,000 रांखौ नमिनी न'खरनि मानसिया मोनगोन जायखौ नोंथाङा नमिनी दोनो एप्लाइ खालामनाय समाव बिथाङा 50,000 रांखौ मोनगोन जुदि नोंथाङा एक्सिडेन्ट जानानै थैयोबा लेबर कार्ड थानाय मानसिया एक्सिडेन्ट जानानै थैयोबा 3 लाख रांखौ नमिनी बिथाङा मोनगोन एबा न'खरनिया मोनगोन आरो बेजों लोगोसे दङ सेकेन्ड नाम्बार बेनिफिट्सआ फिउनारेल एसिस्टेन्ट जुदि मानसिया थैखांनायनि उनाव बेखौ सावनो एबा बिनि सह'खौ माबानि थाखाय सावनो थाखाय 5,000 रांखौ मोनगोन बेखौ नोंथांमोना नायनो हागोन नै दा बिनिफ्राय आरो केस रिवार्डबो दङ दे केस एवार्डबो दङ नोंथांमोना बेखौ नायनो हागोन 3 नाम्बाराव नोंथांमोना जुदि न'खराव नोङो बिमायानो जा बिफायानो जा जुदि लेबर कार्डखौ बानायना दोनोबा नोंनि जुदि फिसाफोरा मेट्रिक एग्जाम एबा हायार सेकेन्डारि एग्जामाव 55% मार्क लानानै पास जानो हायोबा अब्ला नोंथांमोननि थाखाय केस रिवार्ड दङ फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन जुदि नोङो जेनेबा बिमा एबा बिफाया लेबर कार्ड दङ नोंथांनि फिसाजो एबा फिसालाया मेट्रिकआव 55% लानानै पास जायोबा 3,500खौ नोंथांमोना बे लेबर कार्डनि जोहै फैसाखौ मोननो हागोन जुदि नोंथांनि फिसाला एबा फिसाजोआ 65%निफ्राय 65%सिम नोंथाङा लानो हायोबा एबा 75%नि खम जायोबा 4,000 रांखौ मोननो हागोन जुदि नोंथांनि फिसाला एबा फिसाजोआ मेट्रिकआव 75%नि गोजौ मार्क लानो हायोबा अब्ला 12,000 रांखौ लेबर कार्डनि जोहै मोनगोन बेखौ नोंथांमोना बयबो मिथिबाय दा बेनिखायनो आंनि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो रिकुवेस्ट बिमा बिफा नोंथांमोननिसिम जाहाथे नोंथांमोना गावबागावनो बे लेबर कार्डखौ बानायना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि फिसाजोफ्रा जोंना मेट्रिकफोर पास जायोबा मोजां मार्क लानानै जाहाथे बेफोर केस एवार्डखौ मोननो हायो फरायनायाव एसे खामानि होगोन आरो दा बेनिफ्राय मेटारनिटि बेनिफिट हिन्जावसाफोरनि थाखाय बिथांमोना जेब्ला प्रेगनेन्ट जायो बे समाव बिथांमोना 20,000 रांखौ मोनगोन बेहाय नोंथांमोना नायनो हागोन बेखौ खेननै मोनगोन दे जुदि नोंथाङा खेननै प्रेगनेन्ट जायोबा फार्स्टआव खेनसे मोनगोन आरो नेक्स्टआव प्रेगनेन्ट जाबावोबा खेनसे मोनबावगोन आरो खेननै मोनगोन बेखौ बेहाय बुंदों दा बेनिफ्राय जेनेरेल पेन्सनबो मोनगोन नोंथांमोना बेखौ नायनो हागोन जाय नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामना लायो 1 इयार जाबाय जेनेबा रेजिस्ट्रेसन खालामनानै 1 इयार जाबायबा जेनेबा नोंथाङा दायो 55 बोसोरबा आं एग्जाम्पल महरै नोंथांमोननो खोन्थादों दे 55 बोसोरबा नोङो 55 बोसोर जानायनि उनाव 60 बोसोर जेब्ला जागोन अब्ला नोंथाङा पेन्सन हिसाबै मोननो हागोन बेखौ नोंथांमोना नायनो हागोन 2,100 रांखौ नोंथांमोना पेन्सन हिसाबै मोनबाय थानो हागोन रेजिस्ट्रेसन खालामना लायोबा दानो जुदि जायफोर नोंथांमोना दायो जेनेबा 55 बोसोर बारखाबाय जेनेबा दायो 58 बोसोर बारबायबा अब्लाथ' नोंथांमोना खालामना लायोबा गोख्रैनो बे माबाखौ पेन्सनखौ मोननो हागोन नोंथांमोना बेखौ बानायना लाबानो जाबाय जाहाथे बेबायदिनो मास मोनसे बेबायदि फैसा हाबबाय थायोबा नोंथांमोना मोनबाय थानो हागोन बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बोसोराव नोंथांमोना मोनबाय थानो हागोन बेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना बेयो ओमफ्राय बोसोरसे जानांगोन नै जुदि नोंथांमोना दायो 59 बोसोर जाखाबायबा बोसोरसे थाथारनांगोन जायखिजाया बोसोरसे जाथारनाय जानांगोन आरो बे लेबर कार्ड बानायखांनायनि उनाव बोसोरसे जाबासो नोंथांमोना जुदि 60 बोसोर बारबायबा 2,100खौ नोंथांमोना बेनिफिट्स मोनगोन बोसोरसेयाव दै नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय बिनिफ्राय एडभान्स फर पार्चेस अफ कनस्ट्राक्सन अफ हाउस जुदि नोंथाङा न' बायोबा एबा न' लुयोबा नोंथांनो फैसा होगोन बेखौ बेहाय बुंदों दे रिफान्डेबल लन एमाउन्ट बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय लनबो नोंथांमोना लानो हागोन बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय आं बे लननि खोथायाव दा फैथ'ला दा बे 7 नाम्बाराव आं फैनोसै डिसेबिलिटि पेन्सनबो मोनगोन दे नोंथांमोना नायनो हागोन बर्ड सेंक्सन एन एमाउन्ट अफ 2,000 पार मान्थ एन्ड 100 पार मान्थ फर एभ्रि कमप्लिटेड इयार अफ सार्भिस फ्रम रेजिस्ट्रेसन डिसेबिलिटि नै बेहाय बुंदों
जुदि नोंथांमोना देहायाव डिसेबिलिटि दङबा माबाफोर डिसेबिलिटि बा देहायाव माबाफोर प्रब्लेम बा नोंथांमोना बेहाय जेनेबा आखाइ खंगा माबा माबि मेगन नुवा बेफोरबायदि डिसेबिलिटि थायो नालाय खोनायै बेफोरबायदि थायो नालाय दा बेफोरबायदियाव 2000 रांखौ मास मोनसेयाव मोनबाय थानो हागोन होनना बे बुंदों 2100 रांखौ मास मोनसेयाव मोनबाय थानो हागोन होनदों बेहाय जुदि लेबर कार्डखौ नोंथांमोना बानायनानै बोसोरसे जाखांनायनि उनाव बे फैसाखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन मान्थलि बेखौ बेहाय बुंदों आरो बेहाय बुंदों In addition to this pension, he will be eligible for ex-category payment of not more than 3 lakh one time extra depending upon the percentage of disability. Disability को नायनानै आरो बेहाय फैसाया एसे बेलेग जागोन दे नोंथांमोना बेखौ नायनो हागोन ना जायखिजाया 3 लाखनि खमाव नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन ना जुदि नोंथांनि डिसेबिलिटिखौ बिथांमोना एग्जामिन खालामगोन बिनि उनावसो नोंथांनो फैसाखौ हरगोन होनना बे बुंदों डिसेबिलिटि पेन्सन बियो नोंथांमोना बेखौ नायनो हागोन मोजाङै फरायनानै दा बिनिफ्राय दङ loan for the purchase of tools बुस्थुफोर मालफोरखौ बायनो थाखाय नोंथांमोना फैसा मोनगोन बेखौबो बेहाय बुंदों दे नोंथांमोना नायबानो जाबाय लन हिसाबै मोनगोन बेखौ बेहाय बुंदों 20,000 बेहाय नोंथांमोना नायनो हागोन दा बिनिफ्राय इडुकेसनेल इनस्टिट्यूशन्स बेहायबो माखासे डिटेल्स होनाय दं बेखौ नायबानो जाबाय जायफोर जुदि लेबर कार्डखौ बानायना लायो फेमिलिया मेम्बारा अब्ला नोंथांमोननि बे न'खरनि फिसाला फिसाजोआ एसे खाबु मोनगोन बेखौ बेहाय बुंदों आरो नोंथांमोना नायनो हागोन नै दा बिनिफ्राय मेडिकेल एसिस्टेन्टबो मोननो हागोन बेखौ नायनो हागोन नै डाक्टारनाव फैसाखौ हस्पिटेलाइज जायोबा जेनेबा डाक्टारनाव थाहैनांगौ जायोबा सानसेयाव बेसेबां खरै फैसाखौ मोननो हागोन बेखौबो बेहाय बुंदों दे नायनो हागोन नोंथांमोना बेसेबां फैसा मोनगोन बेखौ नायजोबबानो जाबाय एडुकेसनेल एसिस्टेन्स आं बेखौथ' नोंथांमोननो खोन्थाखाबाय अब्लाबो आरोबाव आं खेनसे खोन्थाबावनि बेहाय माबा गथ' उन्दैफोरनि आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि क्लास 1 निफ्राय 4 सिम फरायनायाव बेसेबां मोनगोन ना 1500 मोनगोन ना क्लास 5 निफ्राय क्लास 7 सिम फरायनायाव 2750 रुपिसखौ मोननो हागोन होनना बे बुंदों क्लास 8 निफ्राय क्लास 10 सिम 4000 रांखौ मोननो हागोन बिनिफ्राय क्लास 11 निफ्राय 12 सिम इंक्लुडिं ITI 7000 रांखौ बेहाय मोनगोन ना नोंथांमोना नायनो हागोन क्लास लायै क्लास फैसाखौ बेहाय होदों डिग्री कर्स लायोबा बिथांमोना फैसाखौ बेसेबां मोनगोन ना जेनेबा नोंथांनि फिसाला लेबर कार्ड नोंथांनाव दङ नोंथांनि फिसाला एबा फिसाजोआ डिग्री फरायोबा अब्ला नोंथाङा फैसाखौ मोननो हागोन 10,000 बेखौ नायबानो जाबाय पोस्ट ग्रेजुएट जुदि बिथाङा MA MCOM बेफोरबायदि पोस्ट ग्रेजुएट खालामदोंबा अब्ला 20,000 रांखौ नोंथाङा लेबर कार्डनि गेजेरजों मोननो हागोन बेखौ बेहाय बुंदों दे मेरेज एसिस्टेन्ट हाबा जानायाव माबा एसिस्टेन्ट मोननो हागोन बेखौबो बेहाय बुंदों दे नोंथांमोना नायबानो जाबाय बिल्डिं वर्कार्स हेभिं कन्टिनिउस मेम्बारशिप फर 5 years जाय जुदि नोङो लेबर कार्ड बानायनाय मानसिया जुदि हाबा जायोबा नोंथाङा 5 years जाथारनाय जानांगोन दे नाथायबा लेबर कार्डखौ बानायखांनायनि उनाव 5 बोसोर जाखांनायनि उनाव जुदि नोंथाङा हाबा जायोबा 25,000 रांखौ मोननो हागोननो डियार चिल्ड्रेननि थाखाय बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय गथ'फोरनि थाखाय बे 25,000 रांखौ मोननो हागोन होननानै बेहाय बुंदों आरो हाबा जायोबा 5 बोसोर जाखांनायनि उनाव आरो लेबर कार्डखौ बानायखांनायनि उनाव फेमिलि पेन्सन बेखौ नायबानो जाबाय फेमिलिनि माखासे पेन्सनबो दङ बेखौ नोंथांमोना नायनो हागोन हेल्थ चेकआपनि थाखाय माखासे फैसाबो होनाय दङ वान्स इन ए इयार बोसोरसेयाव नोंथांमोना 5,000 रांखौ हेल्थ चेकआपनि थाखायबो मोनगोन बेखौबो बे बुंदों दे नोंथांमोना नायबानो जाबाय आरो बेहाय माखासे योजनानिबो खोथा दङ कभारेज आन्डार प्रधान मन्त्रि जीवन ज्योति बीमा योजना बिनि माखासे योजनानिबो नोंथांमोना लाभखौ लानो हागोन जोबोद मोजां खोथा दै दा नोंथांमोना बे बेनिफिट्सखौ माखासेखौ मिथिनो हाबाय नाथायबा आं बेहाय फुल डिटेल्सै खोन्थायाखै जेनेबा बेफोरखौ आं मोजाङै नोंथांमोननो फरायनानै खोन्थाजोबाखै बबेखौबा दा बेखौ नोंथांमोना मा खालामनांगोन आरामसे बे अफिसियेल वेबसाइटआव फैनानै नायफैनांगोन गावबागावनो बुजिनो नाजाबानो जाबाय एसे दा नोंथांमोना बे भिडिअखौ आं इम्पर्टेन्टखौ नोंथांमोननो खोन्थाजोबखाबाय माया नोंथांमोननि थाखाय गोनां आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाजोबखाबायानो जुदि नोंथांनि बबेबा मोनसे गोनांथिया थालांदोंबा नोंथांमोना बेखौ एसे मोजाङै फरायनानै नायफिनबानो जाबाय बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनो हासिगोन आरो बेजों लोगोसे एप्लाइ खालामनायनि खोथा फैलायबाय जोंहा एप्लाइखौ नोंथांमोना अनलाइनै एप्लाइ खालामनो हायो दै नोंथांमोना नायनो हागोन नै क्लिक हियार फर अनलाइन एप्लिकेसन फर्म नोंथांमोना बेहाय थांनानै आरामसे लेबर कार्डखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हायो सिगाङावथ' जोंहा अफलाइनसो जायोमोन दायो नोंथांमोना अनलाइनै खालामनो हागोन दा अनलाइन एप्लाइ खालामनायनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना बयबो चेक खालामबानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो आङो साननैसोनि उनाव नोंथांमोननो भिडिअ लाबोगासिनो दङ माबोरै नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनांगौ आं बिनि बागै नोंथांमोननो भिडिअ लाबोगासिनो दङ नोंथांमोना बिनिखायनो चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै ला आं नोंथांमोननो बे अनलाइन एप्लिकेसन फर्म बेहाय थांनानै आं नोंथांमोननो एसे खोन्थाहरबावनि बेखौबो बेहाय बेबायदि फैगोन
लेबर कार्डनि अफिसियेल वेबसाइटआव फैगोन बिनिफ्राय नोंथांमोना नैबे सावगारि नुदोंना बे सावगारियाव नोंथांमोना खेनसे थुना होदो बे लेबर कार्डखौ एप्लाइ खालामनो थाखाय बिनिफ्राय नोंथांमोना नैबे नुनो मोनगोन रेजिस्ट्रेशन फेज फर निउ वर्कार नोंथांमोना बे निउ वर्कार फेजआव नोंथांमोना थांबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना बेहाय आरामसे बे एप्लिकेशन फर्मखौ फिल आप खालामहैबानो जाबाय मबाइलजों खालामो ना कम्पिउटारजों बानायो नोंथांमोना बेखौ बानायनानै लाबानो जाबाय ओमफ्राय एप्लाइ खालामखांनायनि उनाव प्रिन्टआव मोनगोन बेखौ मायाव साबमिट खालामनांगौ माबायाव लेबर डिस्ट्रिक्टनि मोनसे लेबर अफिस थायो लेबर डिपार्टमेन्टनि अफिस थायो बेहाय थांनानै नोंथांमोना साबमिट खालामनांगोन आं बेखौ नेक्स्ट भिडिअ खोन्थाहरगासिनो दङ दा नोंथांमोना एसे नेबानो जाबाय साननैसो आं स्टेप बाय स्टेप नोंथांमोना खोन्थाहरगोन दा बेखिनियानोमोन गोजोन्थों